Hello everyone, welcome back to our NBS channel. So लोगोफोर जों दा नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों मोनसे इम्पोर्टेन्ट टपिकनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों आरो थांनाय 16 मार्चआव NCERT थामहिनबा स्टेट काउन्सिल अफ एडुकेशन रिसार्च एन्ड ट्रेनिंआ मोनसे नटिफिकेशन फोसावदोंमोन जायफोर गोसो गुदुं फरायसा बिथांमोना डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेशन 2020 एडमिशन लानो थाखाय NCERT मोनसे नटिस फोसावदोंमोन आरो बे नटिस हिसाबै 16 मार्च 2020 निफ्राय अनलाइन सोलिदोंमोन आरो बेनि लास्ट डेटआ दिनै 30 सेप्टेम्बरसिम जोब्बाय आरो दा बे हिसाबै बेनि एडमिट कार्डआ थामहिनबा NCERT जायफोर D.El.Ed आनजाद D.El.Ed कर्सनि थाखाय बे गिबियावनो मोनसे एग्जाम जायो बे एग्जामनि थाखाय एडमिट कार्डआ फैबाय थानाय 12 अक्ट'बर 2020 आव ओंखारगोन आरो बेनिफ्राय 12 अक्ट'बरनिफ्राय बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन बेनि उनाव बेनि जा टेस्ट बे टेस्टआ 18 अक्ट'बराव जागोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों डेट अफ प्रे एन्ट्रि टेस्ट बे जागोन 18 अक्ट'बरनिफ्राय जागोन बेवहाय पास जाबासो नोंथांमोना D.El.Ed कर्सआव 2 इयार्सनि कर्स बेवहाय नोंथांमोना एडमिशन लानो हागोन आरो बे भिडिअ नोंथांमोनजों बे जा प्रि एन्ट्रि टेस्ट बेवहाय मा टपिकफोर फैगोन एबा बे प्रि एन्ट्रि टेस्टआव फैनाय सिलेबासफोरनि टपिकफोरा मा बेखौ बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय सिलेबास प्रि एन्ट्रि टेस्टनि थाखाय मा टपिकफोरा फैगोन बेवहाय टोटेल फुल सिलेबासखौ नोंथांमोननो होनाय जागोन आरो बेवहाय D.El.Ed जाबाय 2 इयार्सनि मोनसे कर्स आरो बे जाबाय सासे फोरोंगिरि जानो थाखाय बे D.El.Ed कर्सआ जोबोद इम्पोर्टेन्ट सासे हमनानै LP लवार प्राइमारिनि सासे टिचार जानो थाखाय D.El.Ed कर्सखौ नांथारगौ बेनिफ्राय बेनि मिनिमाम क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारि जायफोर स्टुडेन्टफोरा जायफोर फरायसा बिथांमोना हायार सेकेन्डारि HS पास जाबाय बिथांमोना बे D.El.Ed कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो बेखौ D.El.Ed कर्सखौ लानो हायो आरो बेवहाय बे D.El.Ed कर्सआव एडमिशन लानो थाखाय बा बे प्रि एन्ट्रि टेस्टनि जा एप्लाइ खालामनाय बेवहाय मिनिमाम जायफोर माने STफोर बिथांमोननि थाखाय 45% नांगौ आरो गुबुन हमना ला जेनेरेलफोरनि थाखाय 50% थाथारब्लासो नोंथांमोना बे प्रि एन्ट्रि टेस्ट बा बे D.El.Ed नि कर्सनि एग्जामाव एप्लाइ खालामना आरो बेवहाय दा जोङो सिलेबासखौ जों डिसकास खालामसै दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दा टेस्ट विल हेभ 2 सेक्सन 1 एन्ड सेक्सन 2 बेवहाय मोननै सेक्सन थागोन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गासै मार्कआ जागोन टोटेल मार्क्सआ 100 मार्क्स जागोन आरो टाइमा जाबाय 2 आवार्स थागोन बेनिफ्राय गासैबो सोंनायफोरानो जागोन MCQ माल्टिपल चॉइस कुइसन जागोन आरो नाम्बार अफ कुइसनाबो थागोन 100टा कुइसन थागोन बेनिफ्राय आरो मोनफ्रोमबो कुइसनाव 10 मार्क करि थागोन बेनिफ्राय नैयाव आरो मार्किं सिस्टेमखौ होनाय दङ बेवहाय मा होनाय दङ The performance of the candidate shall be evaluated both on the basis of correct and incorrect response recorded on the OMR sheet. For every incorrect response, 0.25 marks shall be deducted from the total marks secured by the candidate for correct response. More than one response given to a question will be treated as incorrect response. दा बेवहाय मार्किं सिस्टेमाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखाबाय जे बेवहाय जुदि नोंथांमोना बबेबा मोनसे सोंलुनि फिननायखौ गोरोन्थि खालामफ्लांबायबा अब्ला नोंथांमोननि जा कारेक्ट खालामनाय मार्क बेनिफ्राय 0.25 मार्क डिलेट बा दाननाय थांगोन नेगेटिभ मार्किं होनना बुंदों दा बेखायनो सेन्सार जाब्लानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय आरो नुबावदों नोंथांमोना सेक्सन 1 आव मा थागोन सेक्सन 1 आव गासै 35 मार्क्स थागोन आरो बे 35 नि मादाव जेनेरेल इंलिश दङ जेनेरेल इंलिशआव 10 मार्क्स बी नाम्बाराव दङ जेनेरेल नलेज बेनिफ्राय सी नाम्बाराव दङ 10 मार्क्स रिजनिं बेनिफ्राय आरो सेक्सन 2 जागोन 65 मार्क्स 65 मार्क्सआव थागोन बेयाव जेनेरेल मेथामेटिक्स दङ 15 मार्क्स बेनिफ्राय जेनेरेल साइन्स एन्ड इनभाइरमेन्टेल साइन्स दङ 15 मार्क्स जागोन बेनिफ्राय ससियेल साइन्सआव थागोन ससियेल साइन्सआव 20 मार्क्स थागोन बेनिफ्राय डी नाम्बाराव दङ लेंगुवेज एसामिस बांला बा बड' बेवहाय बड' स्टुडेन्टफोरनि थाखाय बड' थागोन अनलि बेनिफ्राय 15 मार्क्स थागोन बेवहाय
दा बेफोर नैबे सेक्सन 1 आरो सेक्सन 2 जा लिरनाय दङ बेफोरनि आरो एक्सट्रा सिलेबासफोरखौ नोंथांमोननो बेयाव गाहायाव होनाय दङ। दा बेवहाय सेक्सन 1 आव दा जेनेरेल इंलिशआव नोंथांमोना मा नायगोन? जेनेरेल इंलिशआव नोंथांमोना भकेबुलारिफोरखौ नाय, टेन्सेस, बेनिफ्राय भार्ब्स, प्रिपोजिशन, कम्प्रेहेन्सन, भइस चेन्ज, नेरेशन, एडभार्ब्स, सिनोनिम्स एन्ड एन्टोनिम्स। दा बेफोर फैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट जेनेरेल नलेजआव नोंथांमोना बेखौ नाय, कारेन्ट एफेयार्स आरो हु इज हु, बेनिफ्राय एब्रिभिएसनफोरखौ नाय, कनस्टिटिउसन अफ इन्डिया, भारतनि संबिजिरफोरनि सोमोन्दै नाय, हिस्टरि अफ आसाम, इनभेन्सन अफ डिस्कभारि, स्पर्ट्स, आर्ट्स एन्ड कालचार, एभ्रिडे साइन्स, बेनिफ्राय वर्ल्ड अर्गेनाइजेशन, जिअग्राफि अफ इन्डिया, एडुकेशनेल कमिशन एन्ड कमिटिज, निउ एडुकेशनेल इनिशिएटिभ्स, एडुकेशनेल अर्गेनाइजेशन बेफोरखौ नायनो नाजा। बेनिफ्राय आरो सि नाम्बाराव दङ रिजनिं, आरो रिजनिंआव नोंथांमोना लजिकेल एन्ड एनालाइटिकेल रिजनिं एन्ड पेटार्नफोरखौ नायनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय सेक्सन 2। बे सेक्सन 2 आव जोंना मेथामेटिक्सआ गिबियाव दंमोन। दा मेथामेटिक्सआव नोंथांमोना बेवहाय जा नुनो मोनदों बेवहाय नाम्बार्सआव नोंथांमोना नेचारेल नाम्बार, होल नाम्बार, इभेन, अड नाम्बार, प्राइम नाम्बार, कम्पोजिट नाम्बार, प्लेस भेलु बेफोरजों सोमोन्दो थानाय सोंलुफोरखौ नोंथांमोना नायनो नाजा। मा रोखोमनि सोंलुफोर फैगोन बेफोरखौ नायनो नाजा। आरो नोंथांमोननो बे NBS चेनेलनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय बे 2020नि बे DLEDनि एग्जामाव माबोरै फैगोन, पेट एग्जामाव माबोरै फैगोन कुइसनफोरखौ जों उननि भिडिअआव डिसकास खालामनो नाजागोन। बेनिफ्राय बेवहाय आरो लिरबावदों फ्रेक्सनाव नोंथांमोना कनसेप्ट अफ फ्रेक्सन एन्ड इट्स इउजेसफोरखौ नाय, बेनिफ्राय पार्सेन्टेज दिहुननाय, कनसेप्ट अफ पार्सेन्टेज जौखोन्दो दिहुननाय, सल्भिं प्रब्लेम्स इन सल्भिं पार्सेन्टेज, प्रफिट एन्ड लस इम्परटेन्ट बेफोर। बेनिफ्राय मानि, कनसेप्ट अफ मानि, सल्भिं प्रब्लेम्स एन्ड इनभल्भिं मानि बेफोरखौ नायनो नाजा। बेनिफ्राय जिअमेट्रियाव दङ एंगल्स, टाइप्स अफ एंगल्स, टाइप्स अफ ट्रायंगल, टाइप्स अफ क्वाड्रिलेटरल सार्कल। दा बेफोर जाबाय मेथामेटिक्स। आरो दंबावो बेवहाय दंबावो सिङाव बेवहाय मेजारमेन्ट दङ। नोंथांमोना बेवहाय मेजारमेन्ट नुनो मोनदों। आरो बेवहाय मेजारमेन्टआव लेंथ, एरिया, भल्युम एन्ड पेरिमिटारफोरखौ नायनो नाजा, जिअमेट्रिकेल फिगारफोरखौ नायनो नाजा। बेनिफ्राय आरो बेवहाय दङ डाटा हेन्डलिं। दा बेफोराव नोंथांमोना जा नुबाय बेफोर टपिकफोरखौ नायब्लानो जाबाय। बेनिफ्राय स्क्वायर रुट बेखौ नाय, रेशियो एन्ड प्रपर्शन एन्ड सिम्पल एलजेब्रिक इकुवेशन। दा एलजेब्रिकनि माखासे फिसा फिसा फर्मुलाफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो बे दाजाब दानख' बेबायदि थागोन। स' बेफोरखौ नोंथांमोना नायनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय साइन्स एन्ड इनभाइरमेन्टेल साइन्स। दा साइन्स एन्ड इनभाइरमेन्टेल साइन्सआव बेवहाय नेचारेल एन्ड ससियेल इनभाइरमेन्टफोरखौ नाय, फैक्टर्स इनफ्लुएन्सिं इनभाइरमेन्ट, causes of environmental degradation, air, water, sound and soil pollution, biodiversityफोरखौ नाय, environmental issues like food erosion, earthquake, deforestation, population explosion बेफोरखौ नाय, environmental protection दङ, constitutional provision, protection acts, role of individual and local bodies, बेनिफ्राय NGOs and government। दा बेफोरखौ नाय। बेनिफ्राय आरो दंबावो different states and characteristics of matter, physical and chemical sense। बेनिफ्राय chemical reaction, force, energy, motion बेफोरखौ नाय, cell, plant and animal structure, adaptation in plants, reproduction in plants, microorganism, heat and temperature and measurement of temperature, acid, bases and salts, light and reflection, weather and climate, respiration and organism। स' जायफोर माने नोंसोरो क्लास 10 स्टेन्डार्डफोरनिखौ नायबानो जाबाय। बेवहाय माने जायफोर 9-10 साइन्सनि बा इनभाइरमेन्टनि बेफोर गासैबो बेफोरनो फैगोन। बेनिफ्राय आरो ससियेल साइन्सनि बेलायाव नोंथांमोना बेफोरखौ नायनो नाजा। 10 स्टेन्डार्डनो फैयो प्राय बेफोर DLEDनि एग्जामाव। बेनिफ्राय ससियेल साइन्सआव नोंथांमोना नायनो नाजा नेचारेल एन्ड हिउमेन रिसोर्सेस, एटमस्फियार एन्ड इट्स डिफारेन्ट लेयार्स, फ्रिडम मुभमेन्ट इन इन्डिया एन्ड रल अफ इन्डिया, बेनिफ्राय कन्स्टिटिउसन अफ इन्डिया एन्ड इट्स इम्परटेन्स, democracy and its principles, rise and fall of Ahom kingdom, ancient urban civilization, government, state and central government बेफोरखौ नाय। आरो बेफोर ससियेल साइन्स बुकफोरखौ नोंथांमोना नायनो नाजा। क्लास 10 नि ससियेल साइन्स बा क्लास 9 नि ससियेल साइन्स
बेफोरखौ नायनो नाजा अब्ला नोंथांमोना बेफोरखौ गोरलैनो उथ्रिनो हागोन बेनिफ्राय आर्ट एन्ड इट्स स्ट्राक्चार कन्ज्युमार एन्ड प्रटेक्शन एन्ड राइट role and financial institution in socio-economic development of the society, transport and communication, agriculture and industrial development, India after independence, उदांस्रि जानायनि उनाव इन्डियानि माखासे माबाफोरखौ नायनो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय contribution of medieval administrators on socio-economic development in Assam दा बेवहाय नोंथांमोना ससियेल साइन्सनि जा टपिकफोर नुबाय बेफोर टपिकजों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरखौ मोन्थिनो नाजा बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय लेंगुवेज दा लेंगुवेजनि बेलायाव बेवहाय अबजेक्टिभ्स अफ लेंगुवेज लार्निं लेंगुवेज हमना ला लेंगुवेज सोलोंनायनि मेइन अबजेक्टिभ्सआ मा बेखौ नांगोन बेनिफ्राय इम्परटेन्स अफ लेंगुवेज लार्निं राव सोलोंनायनि इम्परटेन्सआ मा गोनांथिया मा एप्लिकेशन्स अफ फ्रेसेस एन्ड आइटम्स माखासे माने बाथ्रा खोन्दो बा बाथ्रा फान्दायफोर दङ बेफोरखौ नायनो नाजाबानो जाबाय स्किल्स अफ लेंगुवेज लार्निं listening, speaking, reading and writing skill, methods of language teaching, बेनिफ्राय difference between home language and mother tongue बेफोरखौ नाय suffix, prefix, gender, sense of two words according to rules of grammar दा suffix, prefix माने नोंथांमोना मिथिखायो सिगां दाजाबदा उन दाजाबदा आरो आथोनफोरखौ नाय बेफोरखौ नाय बेनिफ्राय the verbs and number singular and plural verbफोरखौ नाय थाइजा बा सुबुंसाइफोरखौ नायनो नाजा रिडिं कम्प्रेहेनसन टेस्ट बेफोरखौ नाय बेनिफ्राय आरो दंबावो बेवहाय आरो जोबथारनायाव नैबे जाबाय नाटा बिधि आरो साटा बिधि दङ दा बे जाबाय लेंगुवेजनिमोन स' लेंगुवेजाव नोंथांमोना बेफोरखौ नायनो नाजाबानो जाबाय स' बेखिनियानो जाबाय नोंथांमोननि जा फैबाय थानाय 18 अक्ट'बराव D.El.Ed कर्सनि थाखाय पेड एग्जाम जागोन बे पेड एग्जामाव फैनाय टपिकफोरा बा सिलेबासफोरा बेफोरनो स' आसा खालाम नोंथांमोना बेफोर टपिकखौ नायनानै मोजाङै स्टाडि खालामनो नाजागोन स' भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ जाहाथे फैबाय थानाय जायफोर पेड एग्जामाव जिरायगोन D.El.Ed कर्सनि थाखाय बिथांमोननो जाहाथे शेयार खालामलायनानै बिथांमोनखौबो जाहाथे बे सिलेबासखौ मिथिलायनायाव हेल्प होयो स' थेंक इउ फर वाचिं